Uppl लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डॉक्टर सांग्रां ब्रह्म रायजो राजाफोरनि अनसायलु आरो जौगालु खामानि मावनायाव सासे एमएलए एबा इएमनि उन जानानै थायाखै डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ। थादुनाय गैयै दुखु सुखु जेंना जेंसिनि खौरां लादों रायजो राजाफोरनि। बोस्रांनानै होदों रायजो राजाफोरनि जेंना जेंसि खालामना होदों जिउ खुंनायनि गोरलै राहा। डॉक्टर सांग्रां ब्रह्मनि बे सुबुं अनफावरि आखुथाया जायगा आवग्रिनो हादों रायजो राजाफोरनि गोरबो बिखायाव। सान हर डॉक्टर सांग्रां ब्रह्मनि न'आव फैदों जेंना बोस्रांनायनि राहा नागिरनानै ओनसोलनि रायजो राजा। गसंथेदों रायजो राजाफोरनि जेंना बोस्रांनानै होनो डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ। नंगौ चिरां जिल्लानि रुनिकाटानि थागिबि डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ बिटिआर सरकार खुंथायनि गोहोआव थानाय इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि आरो लाइमोन दैदेनगिरि डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ दासान्दि थाद'नाय गैयै रायजो राजाफोरनि सिबिथाय होनायाव मुखुबै नांथाबगासिनो थादों। डॉक्टर सांग्रां ब्रह्मनि खामानि मावनायखौ नुनायाव गावनि बियाबनि थाखाय बिटिआरनि सोरबा सासे एमएलए एबा इएमनि खामानि मावनायनिफ्राय उन जानानै थायाखै डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सान्थौ आरो मोन्थोर बायदियै रायजो राजाफोरनि जौगाथाय गोजोन खौसेथि आरो सुबुं सिबिथायखौ गुदियाव दोननानै जिरायनाय गैयै खामानि मावगासिनो थादों डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ। इउपिपिएल दोलोनि सासे दैदेनगिरि हिसाबै डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्रायनो दोलोनि खामानिफोरखौ मावनायजों लोगोसेयैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाब थामहिनबा गावनि आंगो बियाबाव रायजो राजाफोरनि दुखु सुखु जेंना जेंसिफोरखौ खौरां लानायजों लोगोसे जेंना बोस्रांनायनि खामानिखौबो मावबोबाय थादों। माब्लाबा आबादारिफोरनि आबाद मावनायनि थाखाय सोमजिनाय दैनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय बान्दो खोनानै होनाय, माब्लाबा हा खुरखानायखौ सिलिंखार जानो हमनाय नखरफोरखौ रैखा खालामनो थाखाय बान्दो खोनानै होनाय, सोरनिबा निदान एबा खैफोदनि समाव मदद खालामनाय, गोरिबफोरनो गोनां मुवा बेसाद जगायनानै होनाय बायदि बायदि सुबुं अनफावरि आरो सुबुं सिबिथायनि आखुथायखौ नुनो मोनदों डॉक्टर सांग्रां ब्रह्मनि गोसो गोरबोआव। सुबुं समाज आरो राजखान्थि फोथारावल' नङा, डॉक्टर ब्रह्मआ बिटिआर हालामाव गेलेमु आयदाखौ जौगाखांहोनायनि थाखाय मोनसे गेदेर रल लागासिनो दं। आथिखालाव आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिबान रुजुननानै आसामजों लोगोसे बिटिआरआव फुटबल गेलेमुखौ जौगाहोनायनि फारसे गोख्रोङै खामानि मावगासिनो थादों।
जायनि जाहोनाव दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि फारसे ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननाय आरो फोथायनाया बांसिननो हमदों आरो रायजो राजाफोरनि बोर सारस्रिनाया बांसिननो हमदों। दिनैनि समाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ दुलाराय बिटिआरनि गेजेराव गावखौ सासे सुबुं अनफावरि समाज सिबियारि आरो रायजो राजाफोरनि फारसे जेब्लायबो सानग्रा सासे थार आरो गुवार गोसोनि राजखान्थि दैदेनगिरि महरै सिनायथि होनो हादों आरो गनायथि जानो हादों। डक्टर ब्रह्मनि बेफोरबायदि सुबुं सिबिथाय खामानि मावनाया रायजो राजाफोरनि आरो बयनिबो नोजोराव गोग्लैदों आरो इयुनाव बिथांनि बे सुबुं सिबिथाय आखुथायानो बिथांनि हान्थिलांनाय लामायाव बयनिबो मदद मोननायनि गेजेरजों गोरलैयै दावगालांनो आरो जाफुंसार जाहैनो हागोनखौ मोन्दांथि लानो हायो।